हाय हेलो मर्निं लोगोफोर दिनै हैप्पी बिश्वकर्मा पुजा आरोना बेनिनो माने एसे लोगोफोरनो शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायलायबाय आरोना लोगोफोर दा बावनायनि लाहार फाहार खालामबाय दं आरोना लोगोफोर दा बावना खाबलानोसै नङा होमबा न'खराव एसे गारि गुरि दं नालाय एसे फुजा होआबाबो जाया नङा होमबा लोगोफोर दिनै हैप्पी बिश्वकर्मा पुजानि एसे लाहार फाहार खालामदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर नैहाय बावनो इदि खालामबाय आरोना जोंहा बेयाव मन्दाब बहायदों ओरैनो फिसाबाबो नेमनि खालामबाय आरोना जों मिल दङ बे मिल खाथियाव बानायबाय आरो न'नि गुरु आफा बोराइ बाथौखौ सिबिग्रोबाय आरोना सिबिखांबाय बेखौ सिबिखांनानैसो बिश्वकर्मा बावनोसै आरोना गाहाय गारजेन जोंहानि आफाखौनो बावग्रोनो होबाय आरो जोङो बिनि उनाव जों सिबिबाय आरोना स्कुटिनि बिबारा